दिनै जोङो बे रौता ब्लकनि सिङाव थानाय रौता प्राइमारिनि सिङाव थेन्थामाखा होननाय गामियावहाय आबादारिफोरखौ लानानै जों मोनसे जुथुमनाय हाबाफारि लादोंमोन। बाहाय आबादारिफोरजों गोबां खोथा सावरायलायदों। दा जिहेतु जोंनि UPPL सरकारा प्रमद बर' सारनि दैदेननाय UPPL सरकारा आबादारिफोरनि थाखाय गोबां डेभेलपमेन्टेल आसनि लादों। बे आसनिफोरखौ गोबां रायजो राजाफ्रा मिथिया, गोबां मिशन लाबाय आबादारिजों सोमोन्दो लानाय। दा बे आसनिफोरखौ जिहेतु जोंनि आबादारिफ्रा मिथिया, बेफोरनि सायाव गुवारै सावरायनानै जों आबादारिफोरजों बुजायनानै होबाय आबादारिफोरनो। दा आरो जोंनि जायनाखि थांखि, जोंनि UPPL सरकारनि जायनाखि थांखि आबादारिफोरखौ लानानै, बेफोरनि सायाव गुवारै सावरायनानै होबाय। दा बे जायगानि आबादारिफोरजों सावरायनो मोननानै जोबोद मोजां मोनदों। आबादारिफ्रा जोबोर गोसो गुदुं। थांनाय 17 बोसोरावहाय BPF सरकारा जिहेतु आबादारिफोरनि थाखाय जेबो खामानि मावनानै होनो हायाखिसै। गोबां आबादारिफ्रानो आबाद मावनानै मोनजाला, आबाद मावनानै जेबो जाया होननानै साननानै लाबायमोन। खिन्थु जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय UPPL सरकार फैनाय लोगो लोगो प्रमद बर' सारा UPPL सरकारावहाय दा एग्रिकालसार डिपार्टमेन्टखौ लाखांनायनि उनाव गोबां आबादारिफ्रा थुलुंगा मोनदों। प्रमद बर' सारा जिहेतु आबादारिफोरनो, आसोल आबादारिफोरनो, गुबै आबादारिफोरनि जायनाखि मोननांगौ अनसुंथाइफोर, बेफोरखौ जिहेतु आबादारिफोरनो दैथायहरदों आबादारिफोरनिसिम। बेखायनो आबादारिफ्राबो गोबां मोजां मोनदों। दा खरां बोथोरनि थाखाय माइ गायनो हायाखैमोन, बिनि थाखायबो जोङो बरिं खालामनानै होबाय। दैनि केनेल गोबां जायगायाव मोनाखैमोन, गोबां जायगायाव केनेल बानायबाय आरो गोबां केनेल बानायनो थांगासिनो दङ। दा बेफोरखौ लानानै आबादारिफ्रा जोबोर मोजां मोनदों, बिसास फैदों आबादजोंबो जों मोनजासिगोन होननानै। आरो पृथिबिनि आबादनि मार्केटनि सोमोन्दै जों मोजाङै बुंनानै होबाय। जिहेतु UPPL सरकारा, जोंनि प्रमद बर' सारा अर्गेनिकखौ बिराद गुरुत्त होदों, जैबिक आबाद मावनायखौ। दा जैबिक आबाद मावनायनि सायाव बिश्वनाथ सारियालियाव थानाय जायनाखि फाबय ग्रिन्स, बे फार्मावहाय गोबां आबादारिफोरखौ जों ट्रेनिंनि थाखाय फाथायहरबाय। दा बिथांमोनखौनो जों गामि गामि आबादनि अर्गानिक आबादनि ट्रेनिङाव जों बाहायगोन। बेफोर खोथाखौ जों आबादारिफोरनो बरनायनानै होबाय। आरो बे अर्गेनिक प्रडाक्टफोरखौ फाननायनि थाखाय जिहेतु मोनसे आलादा दखान नांगौ, आलादा आउटलेट नांगौ। दा बेखौबो जोंनि प्रमद बर' सारा अलरेडि फोसावनानै होखाबाय। बे रौतानिफ्राय हमनानै श्रीरामपुरसिम हाइवेनि आगसिजों मोनबा बा आगदाजों मोनबा गोबां दाब दाब जायगायावहाय आउटलेट बानायनानै होगोन। बे अर्गेनिक मैगंफोरखौ जाहाथे बाहाय फाननो हायो, बेफोर खोथाखौ बरनायनानै होबाय। दा गोबां बिसास मोनदों आबादारिफ्रा, साहस मोनदों आबाद मावनो। नङाबा फाननो जायगा गैयिनि थाखाय गोबां आबादारिफ्रा खहा जादोंमोन। खिन्थु अर्गेनिक मावोबा बेफोरखौ दोनथुमनायनि थाखाय जुदि कल्ड स्टरेजफोर जुदि जों मोनोबा, होमबा आबादारिफ्रा आबाद मावनो हागोन, बे बाथ्राखौ बुंदों। आरो कल्ड स्टरेज गोबां जायगायाव बानायबाय, रौतायावबो बानायबाय फिसा फिसा कल्ड स्टरेजफोर APCफोरनि थ्रुयै जों बानायहोदों। दा बेखौ लानानै आबादारिफ्रा मोजां मोनदों। आरो जोंहाबो फोथायनाय दङ, जोंनि बे ओनसोलनि जिहेतु 80% मानसिफ्रानो आबादारि बा आबादजों डाइरेक्टलि लोब्बा गोनां। दा बे ओनसोलनि अर्थनीति बा रांखान्थिखौ डेभेलप खालामनांगौबा जों आबाद मावनायनि स्टाइलखौ जों सोलायनांगोन। गोदोनि बायदि ट्रेडिसनेलि जों आबाद मावोबा, द' दाब्ला मावोबा जों जौगानाय नङा। जों साइन्टिफिकेलि जों मावनांगोन। दा बेफोरनि ट्रेनिंखौबो जोंनि फार्मार सेला गामि सिं सिं हाबनानै आबादारिफोरजों रायलायनानै खिन्थादों। गोबां आबादारिफ्रा मोजां मोनदों। दा जों गामि गामि हाबगासिनो दं बे एवारनेस प्रग्रामखौ लानानै। दा बिनि उनावहाय जोंहा मोनसे थांखि दङ, नैबे इलेक्सन जोबखांनायनि उनाव आबादारिफोरखौ लानानै आरो दस्रा रोखोमै खामानि मावलांनायनि। बिथांमोनखौ कअपारेटिभ ससाइटि बानायहोनानै, बिथांमोनखौ ससाइटि बानायहोनानै हारसिङै नङा, ज'यै माने आबाद मावनानै प्रडाक्सनखौ बारायहोनाय। दा जिहेतु भारतआवबो कअपारेटिभनि मोनसे सोमावसारनाय बा मुभमेन्ट फैबाय, लाबोबाय। दा बे मेसेजखौ जोङो रायजो राजानो आबादारिफोरनो होगासिनो दङ। आरो जों बे कअपारेटिभफोरखौ जोंनि फार्मार सेलानो गाइड खालामगोन। बिदिनो जों बिथांमोनखौबो रांखान्थि डेभेलप खालामनायाव जोङो थुलुंगा बा हेफाजाब होगोन। आंनि बुंनाया बेनो, हाग्रामा महिलारि बिथाङाथ' जौ बेदर जुवा, बेनि अनगायै दस्रा खोथाखौ बारा बुजिया बिथाङा। आरो बिथाङा खुनु भिजन गैया, खुनु थांखि गैयै सासे लिडार। बै समावहाय सिगि सग' मानसिखौ सिगि सग' खालामनानै दम होनानै सासनाव फैबाय। 15 बोसोर सासन खालामबाय। बोसोरनैया एकर्डनि उनाव इन्टारिम काउन्सिल सालायनो मोनबाय। 17 बोसोर राजत्व खालामबाय बिथाङा। दा बाहाय खुनु मानसिखौ बिथांमोना गाइड खालामाखिसै, खुनु रायजो राजा बा आबादारिफोरखौ बिथांमोना लामा देखायाखिसै आबादारिफोरनो। दा बिथाङा मा खालामदोंमोन, इलेक्सन सफैबा रायजो राजानो 500 थाखा राननानै जौ बेदर होनानै बिथांमोननिफ्राय भट आदाय खालामोमोन। गोबां आबादारिफ्रा, गोबां रायजो राजाफ्रा खिन्थु 500 थाखाजोंबो बायजायाखै। खिन्थु माखासे दङ जायफ्रा माने सानस'नो हाया। दा बिथांमोनखौ मिसगाइड खालामदोंमोन। थाखा फैसा होनानै, जौ बेदर लोंहोनानै माने जोंनि सिन्था धाराखौनो सोलायनानै होदोंमोन।
दा बेखौनो जों सोलायनानै जोंनि प्रमद बर' सारा मा खालामनो नागिरदों 500 थाखा नङा दिनावहाय 500 थाखा इनकाम मोननायनि लामा बा फर्मुलाखौसो जोंनि प्रमद बर' सारा जोंनि आबादारि बा रायजो राजाफोरनो होनो थांगासिनो दङ दा जायनि थाखाय आबाद मावनायजों जों मोनसे सोमावसारनाय लाबोदों दा बेजों आबादारिफ्रा दिनाव 500 थाखा खामायनो हानाय जागोन गोबां इन्डास्ट्रि फैनो लानानै दङ दा बाहाय मावोबा जोंनि आबादारिफ्रा बा जोंनि जायफोर लेबार मावनानै जायो दिनाव 500 1000 थाखा खामायगोन दा बे लामाखौसो जोंनि प्रमद बर' सारा लाबोनो नागिरदों दिनाव 500 थाखा इनकाम खालामनाय मिनिमाम दा जोंनि मानसिफोरानो बे जायगायाव खानाय सिनोबा गुबुन बिहारनि मानसिफोरा जों फैनानै जोंनि खानाय सिननानै गावसिनि बिहाराव हाजार हाजार थाखा मासे मासे हरगासिनो दङ दा जोंनि मानसिया मानो खानाय सिननो हाया दा बेखायनो खानाय सिननायनि ट्रेनिंबो होदों दा बेजोंबो जोंनि मानसिफोरा फैसा खामायनो हागोन बिदिनो गेरेमसा हारि जुदि दानांगौबा जोंनि हारिखौ अब्ला जों गासिबो खामानिखौ जों मावनांगोन जायनि थाखाय गासिबो मोजां खामानि जायफोरखौ मावोबा जोंनि फैसाया जोंनावनो थायो बे खामानिखौ जोंनि प्रमद बर' सारा मावनो लादों दा बेखायनो जों बुंदों प्रमद बर' सारा बुंदों जोङो जौ लोंनो थाखाय 500 थाखा होआ खिन्थु न'खर सालायनो थाखाय दिनावदि 500 थाखा नांगौ बे 500 थाखा खामायनायनि लामाखौसो जों होनो नागिरदों दा बेखौनो आं बुंदों